Oh hayat gosoa hello लोगोफोर सोर सोर अनलाइन दङ दसे रायलायनो फैदो अनलाइन दंना गैया लोगोफोर रावबो सासेबो जइन जाथ'वाखै अनलाइन दंबा फैदोलाय लोगोफोर दसे टाइम पास खालामनि रायलायनानै हेलौ ब्र सासे फैदों अननानै कमेन्ट हरदो मोनसे दसे टाइम पास रायलायनि लोगोफोर आङो दहायहाय लाइभ होदोंमोन आरोना ओमफ्राय लाइभ होनायावहाय आंना माने बेक केमेराखौ आङो लागायनो रोङिखाय आङो लाइभखौ बन्द' खालामनायसो माने आङो जागा दिन्थिनो जोंनि बोरबरि फुजाखौ दिन्थिनो होननानै लाइभ फैदोंमोन आरोना बेलासे ओमफ्राय आं केमेराखौहाय माने सिगांजों उनजोंहाय बानायनो रोङासै बेक बेनिफ्राय आं लाइभखौ माने होआसै आरोना ससे होदों आरोना ओरैनो सोरबा सोरबा नायदों जानांगौ दे कमेन्ट हरदो दे ब्र सोर फैदों आंनि लाइभआव वेलकाम बरायबाय आंनि लाइभआव फैनायनि थाखाय कमेन्ट मोनसे हर आरै थांबाय नै मालाय थाथ्रालै जोंना सेंग्राफोरनि लाइभआव थाया रावबो मालाय सिख्लाफोरनियावसो माने सोफै सोफै जोम जोम थांसोगारो आरोना लाइभआव जोंनि सेंग्राफोरनिबाथाय माने रावबो थाया दे कमेन्ट हरदो दे ब्र मोनसे लाइक मारि हरदो सासे दङ लाइनाव आंजों थेंक इउ आंनि लाइभआव फैनायनि थाखाय गैया जोंना माने सिख्लाफोरनि लाइभआव खारजोबो सेंग्राफोरा जोंनि लाइभआव माने रावबो थाया गरमथार बेखायनो आं माने गस्ला गानाखै दे ब्रमोन माने जोबोद गरम एकदम माने फेन होबाबो माने टरन्टि मोनाखै होनजागोन आरोना दे कमेन्ट हरलाय ब्र सोर नायगासिनो दं आंनि लाइभखौ एसेमान रायलायनो होननानै लाबोबाय आङो गोबाङानो माने कमेन्ट हरदों नै एमके अफिसियेल मा बोरै खबरा आगै औ मोजां आब' आंना खबरा दंथ'यो गेजेरावनो दहायहाय आङो लाइभ होदोंमोन आरोना आब' ओमफ्राय फैयासै रावबो माने आङो जोंनि बाथौ फुजाखौ देखायनो होननानै लाइभ होब्रबदोंमोन ओमफ्राय आं आरो बेक केमेराखौहाय माने फ्रन्ट केमेराजों जाबाय थादों आरोना सिगांजोंल' ओमफ्राय बेक केमेराजों माने आङो बानायनो हायासै बेनिफ्राय लाइभखौ आं बन्द' खालामदों आरोना नोंसोरनो माने जायगाखौ देखायनो होननानै आं लाइभ फैदोंमोन गोबां माने गैखायामोन आरोना भिउआबो गैखायामोन थेवब्लाबो आं लाइभ होदोंमोन आरोना दसे टाइम गैया आब' जोंनाव माने रावबो थाथारा माने सिख्लाफोरनिबासो माने थायो नै दाबो नोंल'सो नांना दङ रावबो गैया मालाय थाया जोंनाव मालाय सिख्लाफोरनिखौबा गोबाङानो लाइकबो खालामो नायोबो नै लाइन थांनो हाबाय आंना खोमसि जाबाय जाबाव दानिया अनला खारैखौ मा जाबावनो दे लाइन थांबायलै लाइन थांबाय गैला लाइना माला फैगोनथाय गैला खोमसि माने खोमसिथार जाबाय मा खालामदों आब' ओंखाम ओंख्रि संदोंना सङाखै आरो जाबाय नामा कमेन्ट हरदो दे मोनसे खोमसि जाबाय दै लाइन फैबासो माबासिगोन आङो लाइन गैलायला थांलायबाय मालाय ओंखाम जाबाय नामा एमके अफिसियेल आब'ना आदा जाखोथाय आंखौ आगै बुंहरबाय मिथिला दे सानै फैदों सासे बारायबावबाय लाइक मोनसे मारिदो दे ब्र वेलकाम टु माइ लाइफ आंना लाइनाव थांना होबाय दै खोमसि जाबाय गैला माने नै थांफिनबाय मालाय थाया जोंनि लाइफआव थाखाया मालाय सिख्लाफोरनियावबा थागोन आरोना एमके अफिसियेल आब'ना आदा जाखोथाय दे मा खालामदों ओंखाम जाबाय नामा खोन्थाहरलायदो दे लाइनाबो माला फैगोनथाय नै फैबाय बोरै जाखो आदाना आब' जाखोथाय कमेन्ट हरदो दे दासो थान्दा मोनदों लाइना फैबाय नालाय रावबो गैथारला माथो कमेन्ट हरदो दे आब' मा ओंख्रि जाखो ना संथ'वाखै आदाना आब' जाखोथाय जाखांबाय आयु दानो जाबाय
7:15 जाबाय माथो दानो जाबाय आरो ओंखाम जोंना जाथ'वाखै आयौ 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 90% नै आंना डाटायाबो गैलायलांलासो डाटायाबो गैला 10%ल'सै डाटाखौहाय सोनानैसो लाइभ फैफिननांसिगोन आङो र' दै थाथ' दै दसे माने डाटा खामग्रा लानो दै एमके आब'ना आदा जाखोथाय दसे थाथ' 1 मिनिट आब' थेंक इउ खोन्थाहरनायनि थाखाय आब' गैया माथो रावबो गैथारा आब' जोंनिखौ रावबो नाया नोंसोर लाइभ होबाथाय मालाय नोंसोरनिखौबा सोफै जायो मालाय माने गोबां माने लाइकबो फैयो भिउबो फैयो आरोना नोंसोरनिया मा खालामनो उपाय गैया जोंनिखौ रावबो नाया साइसबो गैया जाहैबायना गैथारा नोंल'सो रावबो फैया माथो नेबाबो मोनला आयु मा जाजोबखो मानसिफोरा अनलाइन गैया नामा र' दे आब' ओइनो सासे फैदों र' दे लाइक खालामदो र' आंनि लाइभआव फैनायनि थाखाय थेंक इउ आंना डाटायाबो 10%ल'सै आं डाटा खालामग्रोनानै लानोमोन दे कमेन्ट मोनसे हरलाय सोर हाबफैदों आंनि लाइफआव ब्र'मोन नै थांफिनबाय मालाय जेबो बुंहरासैबो कमेन्टबो हरासै र' दे आब' एमके अफिसियेल आं माने डाटा खालामग्रोनानै लानि दै डाटा खालामग्रोना लानि आङो गैला 0 जाबाय जै गुरु होनहरबायब्रा जोंना सारअन्थाइ ब्र'आ गैला थांजोब्बाय रावबो गैला बोरै जाखोथाय हारसिंनो बखिबाय थानांसिगोन आरोना आङो आंना रिसार्ज जोबबायमोन ना ओमफ्राय नै 9 मिनिट जालायलांबाय मा जाबावगोन दा नै लाइन थांना होलायबाय आंना सेस दानाबा हले गैला नै सासे फैदोंमोन दे ब्र' कमेन्ट हरदो दे आंना लाइन थांना होबाय खोमसि जाबाय लाइना बिराद माने डिस्टार्ब होगासिनो खोमसिथार जाबाय नुला जेबो दे ब्र' आङो लाइन फैबाथाय फैफिनगोन दे इसोर फैदोंमोनथाय कमेन्ट हरलाय मोनसे सासे फैदों लाइक मारिदो दे हेलौ हेलौ नै सासे बारायबावदोंमोन आंना लाइना खोमसिथार जाबायलै नुला जेबोआनो नुला नै एखेबारे सारअन्थाइ लागायना होनो हाला ब्र' आङो आंना एखेबारे थांना होलायबायना नै लागायनो हानायमोन लागायसिगौमोन आङो नै साथाम जाबाय दे लाइक मारिदो दे ब्र'मोन आंनि लाइभआव फैनायनि थाखाय थेंक इउ आं दहायहाय लाइभ लाइभ हगारदोंमोन माबायाव बेलासे टाइमाव रावबोआनो फैयासै आंनि लाइफआवहाय आं माने जोंनि बाथौ फुजायाव देखायनो होननानै लाइभ फैदोंमोन दसे टाइम बेनिफ्राय आंना बेक केमेराया माने बेक केमेराजों लागायनो रोङाखै आङो बेनिफ्राय आं लाइभखौ बन्द' खालामना होनायसै सारअन्थाइ मा होनो थुनि र' माखौ थुनो ब्र' थुना हो थुना होदो दे कमेन्ट हरदो दे मा खालामदों ओंखाम जाबाय नामा नोंसोरलाय सारअन्थाइ ब्र' ओंखाम जाबाय नामा गैया जोंना लाइभआनो दसेनोबो फैया जोंनियावहाय होबाय नै कारेन्ट फैबाय फैलायबाय नै जोंना माबाया ब्रेन्डक गोनाङा सारअन्थाइ दानो जाया औ ब्र' दानो जायाथ' आरो बेनिफ्राय रिजु दैमारि ब्लग थेंक इउ आब' आंनि लाइफआव फैनायनि थाखाय हाय फंबाय मासे खोमसि ना मा लिरदोंमोनथाय आब' आंना लाइन गैयामोन दासो फैदों आरोना लाइना खोमसि माने लाइभ होबाय थानायावनो लाइना थांनो होदों आंनिया ओमफ्रायहाय आं दहाय लाइभ होदोंमोन आब' ओमफ्राय रावबो फैयासै आरोना आंनि लाइभआवहाय आं जोंनि बाथौ फुजाखौ देखायनो होननानै लाइभ होदोंमोन ओमफ्राय ससेल' होनायसै आङो माने सिगांनि केमेराखौ सिगांनि माने उननि बेक केमेराखौ लागायनो रोङासै आं लाइभआवहाय ओमफ्राय आं देखायनो सानदोंमोन आरो ना गाबोन मोनसे ब्लग लाबोगोन आङो जोंनि फुजाखौ देखायगोन आं नोंसोरनि सिगाङावहाय नायबानो जाबाय दे आब'मोन
आब' ब्र'मोन रिजु दैमारि ब्लग आब' माबा ओंखाम जाबाय नामा? ओंखाम जादोंना जायाखै खोन्थाहरदो दे मा मैगं संखो? मा जायगा फंबाय नोंना आंना बरबरि आब' जोंना बरबरियाव जोबोद गिदिर माने बाथौ फुजा जागोन गाबोननिफ्राय स्टार्टिं आरो ना 1 अक्ट'बरनिफ्राय बिटिआर गेमिं औ हाउ आर इउ आइ एम फाइन ब्रादार दंथ'यो मोजाङैनो जोंना बिटिआर गेमिं आदाया हरदों आरो ना हाउ आर इउ होननानै रिजु दैमारि ब्लग जाथ'वाखै आगै संबाय दं औ आब' दे सं मा मैगं संखो खोन्थाहरदो एमके अफिसियेल बहानि नों आगै एमके अफिसियेल आब' आङो माबानि बाक्सा बरबरिनि आं माने आं दाख्लैनो आंनि लाइफआवहाय खोन्थाजोबखादों आरो ना आं मा गामिनि ओमफ्राय खाथिबा आब' एमके फैबानो जाबाय दे जोंना बरबरियाव माने जोबोद गिदिर बाथौ फुजा जागोन आरो ना गाबोननिफ्राय स्टार्टिं आं दहायहाय बेखौनो देखायनो होननानै लाइभ फैदोंमोन ओमफ्राय रावबो गैया आरो ना आंनि लाइफआवहाय आब' रिजुआबो सोंदोंमोन दे रिजु दैमारि आब'आबो आं माबानि दे बाक्सा बरबरिनि आब' रिजु दैमारि खाथि ना मायो जोंनियाव फैबानो जाबाय दे बाथौ फुजा नायनो गाबोननिफ्राय स्टार्टिं 2 अक्ट'बर खालि दाखा जोमैदों आरो ना जोंना फिल्माहाय दाखा जोमै दङ बेनिफ्राय बाखिथ' ओजों मिनाबार थाहैबाय नालाय ओमफ्राय सार्कासा केन्सेल जाबाय आरो ना नै थांजोब्बाय गासिबो थांजोब्बाय नों सानैल'थारसै मानो एसे थाब थाब थांखो नोंसोरलाय आंखौ गालांनानै गाबनोसै आङो गाबना देखायनांगौ ना मा जाखो आयु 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 थांजोब्बाय आंखौ गारनानैहाय आदा बिटिआर गेमिं मा जाखो ओंखाम जाबाय ना लोंबाय ना मा खालामदों खोन्थाहरदो दे एमके अफिसियेलाबो थांबाय नामा नों अबेनि खोन्थाहरलाय गैला सानैल'सै गाबनांसिगोन आङो रावबो थाला आंजों आयु मा बुंबावनो आरो मालाय सिख्लाफोरनिखौबा ओरैबायसा सापर्ट खालामो जोंना सेंग्राफोराबो लोगोफोराबो उपाय गैया भाभी आया है भाभी भाभी तो घर पे से किचन रूम में है भाभी वो खाना बना रही है क्या करे बोलेगी यार वो तो काम में व्यस्त है ना मेरा साथ वीडियो बनाने के लिए वो शर्म आती है इसलिए नहीं बन पाया रिजु दैमारि औ आंबो बाक्सानिनोमोन आगै बागानपाराखौ सिनायो दा नों आं बागानपारायावसो नायो ओइ आब' थेंक इउ खोन्थाहरनायनि थाखाय आङो थाङो जोंबो बागानपारायावहाय थांनायालाय मानो थाङा जानो जोंनि खाथिनिनो जायो फुजाया जों बागानपारानिखौबो नायो बेखौबो नायो नायनो ओमफ्राय जोंनाव फैबानो जाबाय आब' जोङो आंनिया मैना अफिसियेल आगै औ आब' दे ओमफ्राय नों आब' बहानि मयना अफिसियेल आब' बहानि नोङो बिटिआर गेमिं आदाया हरदो जोंहा भाभी नहीं है या है या हे बोलो हे हिन्दी रोंलायलाङालै आङो बोरै लिरखोथाय भाभी गैया बाजैया नोंसा बाजैया गैया खामानि मावगासिनो दङहाय मा लांनो फैदो र'दै दसे खोमसि जाथ'सिगोन दै आब'मोन आं माने आंना दखानाव मानसि फैदों आं माल हरना फैग्रोनि दे दसेहाय खोमसि जाथ'सिगोन आरोना मा नांगौमोनबा दसे थाथ' र' आंना एकदम खोमसि जाबाय रिजु दैमारि अके दे आब' आंनि लाइफआव दसे खमाय नेथ' थाथ' दसे नेथ' फवासेना ओमफ्राय दालि बुट
दसेनाथ' दे ब्र'मोन आं नै दखानाव दंथ'यो नालाय दालि लाङोमोन दालि सुगासिनो 1 मिनिट दालि उठके पेकेट हा औ नै जाबाय रायलायनोसै नोंसोरजों एसेबां मोजां गाज्रि अन्नानै कमेन्ट हरदो दे नै सासे बारायबावदों दे लाइक होदो दे अन्नानै थेंक इउ आंनि लाइभआव फैनायनि थाखाय कमेन्ट हरगासिनो फरायनो हास्लाबासै आङो भुपेन लाभार थेंक इउटुब फाग्ला थेंक इउ आंनि लाइभआव फैनायनि थाखाय वेलकाम जाबिटिआर गेमिं आदाया हरदो भाभी को नहीं पहचान है मैं बोला भी आं हिन्दी रोंलालै आं हिन्दी हरनांला फरायनो रोंलायलांला आङो मा लिरखो जोंहा बिटिआर गेमिं आदाया एमके आङो सिमेन्ट सापरिनि थेंक इउ आब' खोन्था हरनायनि थाखाय गोजानानो सिमेन्ट सापरिनिबा जोबोद गोजान जायो जोंनि बाक्सानिफ्राय थांलाय फैलाय उसुबिदा जायो आरोना थेंक इउ आब' खोन्था हरनायनि थाखाय हिन्दी रोंलालै आङो आदा बिटिआर गेमिं भाभी होनना सोंहरगासिनो आयौ मा होनबावनांगौ जाखो आंलाय भाभी को नहीं पहचान है मैं बोला भी या है ड्यूटी से हाँ ठीक है ड्यूटी से अच्छा से ड्यूटी करते रहो जायाबाबो हिन्दी रायज्लायबाय आङो लोगोफोर लेंहरदो दे अनलाइन दङब्ला सोरखौबा लाइभआव एसे बारायथोसै आंना नै साथामल'सो सासे थांलायबायसो मालाय उपाय गैया जोंनि लाइभआवलाय सोर थानो स्टेलबो गैया जाहैबाय रिजु दैमारि ब्लग सापर्ट खालामदों आंखौबो खोन्था फ्रेन्ड नों आगै ओं जागोन दे आब' आङो नोंनि लिंकखौहाय गाबोनो वाट्सएप स्टेटासाव होना हागोन दे सापर्ट खालामखायो आं खालामनायालाय आंखौसो माने गोबाङानो माने थगायो आरोना माने आंनिया कमेन्ट हरो आंनिखौ साबसक्राइब खालाम होननानै ओमफ्राय आं जेब्ला साबसक्राइब खालामो नायनानै बेनिफ्राय आंनिखौ खालामा आरोना बुहुतआनो आं बुहुत मोनबाय बिदि खालामनाङा आरोना लोगोफोर आङो रिकुवेस्ट खालामो बयबो सापर्ट खालामलाय माने गावनिखौ खालामबा माने उनावहाय माने आरो आङो बेखौ बुङो आरोना जायफोर माने आंनिखौबो साबसक्राइब खालाम आंबो साबसक्राइब खालामगोन होननानै बुङो नोंसोरो माने जायफोर गोदान साबसक्राइब खालामो आरोना बिदि बुंहरग्राफोरा माने भिडिअ ससेब्लाबो नायनानै बानायनांगौ नङाब्ला माने उनावहाय आनसाबसक्राइब जालांफिनो आंना बिदिनो गोबाङानो बिदि खालामो आरोना गावजों गाव एसे बुजिलायदो आरोना मा बुङो उपाय गैया आंखौ माने बिदिनो गोबाङानो केपास खालामगासिनो आरोना गोबां मोनबाय आं बिदिनो आंथ' खालामखायो खालामनायालाय आंनाव जि कमेन्ट हरो गोदान बायदि मोनब्लानो आं साबसक्राइब खालामना हरखायो बेखायनो गुबुनफोरनिया बारायो आरोना जोंना नै दासिमबो 1K खौनो बानायनो हायाखै बेसेबा गोबाव जालाय लांबाय माने थगायो आरोना मानसिफोरा गोबाङानो थगायो उपाय गैया माथो खालामबावनो थगायग्राया थगायखासिगोन औ आगै सेम कन्डिसन औ आब' बिराद माने मानसिफोरा साना आरोना गुबुननिखौ साना गाव गावनिया माने जागयोब्ला माने गुबुनखौ नायफिना जोंनि गेजेराव बिदि सानलायनाया बिराद दङ आरोना मा खालामनो उपाय गैया आंनाथ' माबानिफ्रायनो दाखालि बावैनो 800 जादोंमोन 800निफ्राय खमाय 90 माबा 789 ना इदियाव माने नांथाहैनानै थाहैबाय थादों आरोना खमाय ओमफ्राय दा नै दिनै माबा जाफिनबाय 800 जाफिनबाय माने गोबाङानो बिराद थगायो आरोना थगायनायालाय आंनाव माने गोबाङानो कमेन्ट हरो इदिनो आंनिखौ साबसक्राइब खालाम आगै आंनिखौ साबसक्राइब खालाम आदा आंबो नोंनिखौ खालामगोन ओरै होननानै बुंहरो जेब्ला माने फोथायनानै माने साबसक्राइब खालामो अब्ला आनसाबसक्राइब खालामफिनबाय आरोना इसोर नायना उनावहाय उपायानो थांलायबाय जोंना सासे थांलायबाय थांबाथाय खोन्थाहरनानै थांदे आब'मोन आदामोन आरो लोगोफोर MK अफिसियेल आंनिखौबो साबसक्राइब खालामदो आगै माइनाव अफिसियेल आं खालामखादों खोमाथ' आब' नोंनिखौ दे आं दा चेक खालामगोन दे आब' मिथियो खोनादों ना
आंनियावहाय नोङो आंनि भिडिअ थांनानै कमेन्ट मोनसे हरना दोनबाव दे बेलेग मोनसे भिडिअखौ नायनानै आं साबसक्राइब खालामगोन दे आरो खालामखानाय बायदि मोनदों नोंखौ आब' आं कमेन्ट हरगोन दे भिडिअखौ नायनानै आं खालामखायो आंनाव जि गोदान कमेन्ट फैबाथाय आङो माने बुंलायनाङा आरोना थांनानै बानायखायो आं जोंखौसो थगायो आरोना मानसिफोरा गोबां थगायो बिराद थगायो आरोना मानसिफोरा इदिनो सासे बारायफिनदों सोर फैलायखो दे लाइक मोनसे मारिदो आरो गोदानब्लाथाय चेनेलखौ साबसक्राइब खालामदो दे गोदान मानसि लेंहरदो दे लोगोफोर अननानै आब'मोन आदामोन बाजैमोनथ' गैखाया रावबो साथामल'सो नांना दङ सोरखौ बाजै होननो माय गड थैलांसो रावबो गैया जोंनि लाइफआवहाय रावबो फैया हारसिंनो पाग्ला बायदि पाग्ला बाथक होनगोन आरोना इदि बखिबाय थाबाथाय सानावहायथ' लाइभ होनो टाइम मोनखाया गोबां माबा थायो प्रब्लेम जायो बेखायनो दसे रायलायनो होननानै टाइम पास खालामदोंमोन आरोना आंनिखौ साबसक्राइब खालामदो आगो अबेजों दे कमेन्ट हरदो दे मा खालामबाय दङ एमके आब'आथ' सिमेन्ट सापरनिसो जाहैबाय रैजु दैमारि आब' दङब्ला जोंनावबो फैदो नायनो बाथौ फुजाखौ नोंसोरनियाव माथो मिना बाजार गैलानो आब' रिजु दैमारि नोंसिनिया माथो मिना बाजारा केन्सेल जाबायनो जोंनाबो सारकासा केन्सेल जादों एबारो आब' रिजु दैमारि नोंसिना माथो मिना बाजार गैलानो फुजायावहाय जोंनाबो मोनसे माने सेम कन्डिसन जादों आरोना आं ओंखारथ'नोसै आगै ओंख्रि संनि आब' आं नोंनाव माबा मोनसे सोंहरदों खोन्थाहरलाय नोंसिना माथो मिना बाजारा केन्सेल जाबायना आब' माबाना बाथौ फुजाना नोंसोरनाबो बागानपारानियाहा जोंनाबो केन्सेल जादों मोनसे सारकासा आब' खोनासै नोंदां आब' रिजु खोन्थाहरदो दे नोंसिना बागानपारायावहाय माथो मा होनो मिना बाजारा केन्सेल जादोंनो सिरि जाजोब्बाय आयु मानो केन्सेल जाखो औ आब' आं खोनासो केन्सेल जाबाय होननाय खोनादों आरोना जेबो गैलायानो होननाय खोनादों आरोना मिना बाजार थायोबासो गिदिर जायोना फुजाया जोंनियाबो सेम कन्डिसन जादों आरोना आब' जोंनाबो माने सारकासा थगायदों आरोना सारकासा जोंना केन्सेल जाबाय ओमफ्राय नोंसोरनिखौबो खोनादों आरोना माबा मा होनो मिना बाजारा केन्सेल जादों होननानै जेबो नङा दाबो जिखिनि प्रग्राम दङ बेखिनिया मोजाङै मोजां सोलिबानो जाबाय नङा होमबा एसे माने रावबो माने खैफोद दुखु आफोदाव गोलैया जासे माने मोजाङै मोजां खुंफुंलांनो हाबानो जाबाय साथामल'सै मा खालामबावनो उन्दुनो ओंखारलायलांबायलै सानसे हरसे अहाया थानो नोंखौ नुयोबोला मा जाखोलै मा सिरि जाजोबखो सारअन्थाइ ब्र'आ जोंना फैलायबाय दे ब्र' आंनि लाइफआव फैफिननायनि थाखाय थेंक इउ फान्थावस्रि आब'खौनो लोगो हमनो थांनांगौमोनलै दुर्गा फुजानि चावमिन मम' जाहैनांगौमोन सारअन्थाइ ब्र' फान्थावस्रि आब'खौ मोनाबोला बे जोनोमाव थैथारगोन आं मोरै खबरफोरा मोजांथ' उदांजा ब्रह्म जोंना नै दासो फैलायबाय ब्र'आ औ देग्लाय गल्डेन जुबलि जागोननो माथो गिदिर जागोननो औ आब' गल्डेन जुबलि जागोन होननाय खोनादोंमोन नाथाय प्रग्रामानो जे मोनसे माने केन्सेल जाबायबा दा फिसासो जाहैसिगोन बायदि मोनबाय आङो एमके अफिसियेल आंबो खोनादों खालामदों आगै सारअन्थाइ हा मायबा नांगो मा नांगो थान्दा ब्र' मा आंना नैलै कास्ट'मार फैलायबाय दखानाव दसे माने खोमसि जाथ'लायसिगोन आरोना उपाय गैला कितना चाहिए हा से दसे थाथ' ब्र'मोन नै जोंना कास्ट'मार फैदो दखानावहाय आं
8:15 आव लाइभ फैगोन आं दे औ जागोन दे आंबो फैगोन दे नोंनि लाइभआवहाय थेंक इउ ब्र खोन्थाहरनायनि थाखाय दसे थाथ' र' दसे रायलायबावनि नै आं दावदै हरग्रोनि र' हाँ बहुत अच्छा है अच्छा है ठीक है सब कुछ ठीक है काला वाला नहीं होगा ठीक है लाइट में देख के देना लाइट पे देखने के लिए जरूरी नहीं है थांजोबबाय नामा र' थांथ'नाङा ब्र'मोन दसे रायलायबावनि रायलायना आरो थिगानो दोनखादो दावदैया माबाया बेसेबां बाखिया आयौ 500 हरबाय नोङो ट्रेन जानाय नङा खोमा बाखिया बेसेबां माबा गाबोन आदा फुङाव गाबोन दे गासिबो लांजोबखा गाबोन हाथाय 45 थाखा दिनैनिया गाबोन होलांबानो जाबाय हा आं इसा खालामना खोमसि जालायबाय दे ब्र'मोन र' दसे रायलायबावनि अहाया गोसोआनो सारन्थाइ ब्र'आ मा हरखोथाय बेसे बथलनि लोंहोनो बेसे बथलनि लोंहोनो लोंहोनो मा पावार गैथ'आ र' ब्र' कवाटारसो लोंहोगोन दे फैयोब्ला कवाटार लोंनो हागोन आरो जोंनावथ' बिदि लोंनायनि चान्सआनो गैया साइडआवबो गैया आंथ' आरो बथल बुख्रुबग्रायासो थाबावगोन ब्र' भलन्टियारसोबाव जोंना बिदि माने माबा पार्टन गैया आरोना जोंना बर'फोरा बिराद स्ट्रिक्ट जायो नों गामियाव फानोब्लाबो 1 किल'मिटार गोजानावसो फाननांगौ आरो ना आरो 1 किल'मिटाराव फानबाबो जुदि थांनानै भलन्टियारा चेक खालामनानै मोनहैयोब्ला इ बुख्रुब जानायानोसै जियालखाना मोनसे बानायनानै दोनखादो जोंना फुजासालियावहाय माने जायनो लोंनानै माने आवसारि देखायो बेखौनो सोंगोन आरो ना डेन्जारखा जोंना एकदम माने स्ट्रिक्ट जायो आरोना जोंना माने ओरैबायसा आरोना लोगोफोर जिखि जाया गासिबो माने बुजा नायनो फैनानै मोजाङै मोजां थाङो रावबो दावराव दावसि जायालासे माने रावबो खैफोदाव गोग्लैया बेनो आरोना गासिबो माने मोजाङै मोजां न' फारसे मोनहैफिनो मानो होनोब्ला रिजु दैमारि ब्ल आं ओंखारथ'नोसै आगै बाय दे आब' दे ओंखारथ'नोसैबा दे बाय दे आब' दे दा फैफिन दे आब' टाइम मोनोब्ला दै आङो माने 30 जाबायना आधा घन्टा थाबावगोन आङो आधा घन्टा थाबावगोन आं नोंसोरजों आधा घन्टा रायलायबावगोन सारन्थाइफोराव थांबाय नामा सारन्थाइ ब्र खोन्थाहरदो दे थांबाय नामा ओइ आगै फान्थावस्रि सना माइनाव दुर्गा फुजा नायनो फैदो आंदो ओइ आगै फान्थावस्रि सना माइनाव नोंखौनो सानै सानै दङ आंलाय नोंनि भिडिअ'खौ सानसे नुवाबोला थानो हाया आब' फान्थावस्रि आइ लाभ इउ बोरो माथो खमायलांजोबायसो एसे मोजां माने मेथाइ खनदोंमोन आङो रावबो गैला नै सासे खमायलांबायसो मालाय अके आब' दे आब' दे बाय दे थांथ'नोसैबा दा फैबानो जाबाय नोङो टाइम मोनोब्ला गैला सासे थांबाय फान्थावस्रिसो माजों जाबाय मा होनगोनथाय जोंना उदांसार ब्रह्म ब्र'आ फान्थावस्रियासो माहाजोन जाबाय औलै ब्र मालाय फान्थावस्रियासो माहाजोन जाबायथ' आरो नोंसोरनो आरो माहाजोन खालामग्राया जोंनो आरो बेखौ माहाजोन खालामग्राया जोंनो नायै नायै माने माहाजोन खालामना बेखौ फेमास जाबाय मालाय आसोला बुहुद माने सिनायजाबायबो आरो ना फान्थावस्रिनि भिडिअ नुवाबोला थानो हाला आय' गोसो जायो थिं थिंआ थिं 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 ता गैलालै खमायजोबलायबाय माथो नै सानैल'सै मालाय थांजोबबाय आयौ बोरै जाबावनांगो Oh my God
बाम्बाले गान दामनोबो मबाइलबो गैला रा एस मबाइल लाबोदो होननानैसो हा सयस जानाय नोंथाङा आरो फैनायबा हामगौमोन दे दसे रायलायबावनोसै आधा घन्टासो गैला नै सानैल'सै खमायजोब्बाय सोर सोर दङ दे कमेन्ट हरदो दे मोनसे जा बिटिआर गेमिं आदायाव दहायनो थांबाय खोमादां दाना सिरि जाथारबाय सारन्थाइ ब्र थांबाय नामा आंखौ गारनानै दानो थांथ'ना आरो दुखु दाहा बावगारजोबो आंलाय फान्थावस्रि आगैनि भिडिअ'खौ नुयोबोला मा आयौ नै थांलायबाय आंना लाइना आयै मा जाबावगोन बे हथ' सिरिया लाइन मा जाबावगोन गैला आइया र गैला ओंखाम जाबाय आरो ओंखाय होमबालाय माथ' ओंखाम जाबाय नों मानो जाया थै जानो मा खर' गैयानो दे बोरै जाखो माथो रावबो कमेन्टबो हरला सारन्थाइ मा जाखो नै हथर सिरिया लाइना थांलायबाय जोंना ब्र मा खालामनो नै खोमसि जाबाय नुवाखै नै दार्लिं किटि दार्लिं दार्लिंआ बखिगासिनो रागा जोंलायबायना जिबौ दन्दानि बायदि जालायबाय रागाया लाइना फैनायबा हामगौमोन सासे बारायबावदोंमोन एम के आं थांनोसै आगै आयौ आब' आंखौ गारनानै थांनोसै गाबनोसै आङो रावबो गैखाया साथामल'थारमोन मा खालामनो उपाय गैला बारायथारला माथो दे आब' दे बेस्थ'थ'बा थांदो दे दायो फैफिनबानो जाबाय टाइम मोनोब्ला आङो दा बेसे जाखोथाय 34 मिनिट जाबाय आंना आरोबाव आधा घन्टा थाबावगोन आङो लाइभआवहाय 1 घन्टा जाबाथाय एन्ड खालामगोन दसे थाबावदो दे रायलायबावनोसै एसेमान फान्थावस्रि आब' मा नोंलाय आंखौलाय मानो एसेबो सानथारा खोन्थिनो हागौमोन र' लाइनबो फैयाखै ब्र' एकदम माने खोन्थिगोन र' लासै खोन्थिगोन एसेमान माने माबा जाथ'वाखैना एक्सपिरियेन्स जाथ'वाखै एक्सपिरियेन्स होनो हाथ'वाखैना खोन्थिगोन लासैनो गासिबो खोन्थिजोबगोन फैबाय नै फैबाय जोंना हथ'सिरिया लाइना फैबाय किसका चार्जर है ये उसको गाना बजा दे देना गाना बजा कर देना उसको दे गाना बजा दे एसे नुहुरबानो सिनायगोन लाइन नांलायलाया नै खाथियावनो दं खोनासंगासिनो नुबाय नुवाखै ब्र' लाजिदोनो माने एसेमान माबायाव दंथ'योना खामानि मावनानै माने गोलोमदैफोरा सिखना जाना दङना बेखायनो एसे हामदोना बिटि एसेमान ओंखाम जादोसो मोजां मोनगोनसो आरो मिथिखा एक्ट्रिस बिदि हिनजावखौ हिनजाव होनोथ' मोजां बिदि हिनजाव नुथ' मोजां दे ब्र' दे उनावहाय मोजाङै देखायगोन आङो नोंसोर नायनो हागोन दे मोजाङैहाय
खोनादों ब्र 1K जाबानो देखायगोन आङो एड्रेसखौ 1K जाथोंसै थाबैनो 1K खौनो माला बानायनो हागोनथाय मिथिला 1K जाबाथाय मोजाङै फेस टु फेस देखायसिगोन आङो लाइभआवनो देखायगोन मोजाङैबो रायलायनो होगोन आङो एड्रेसखौ मा मोनगोन जाखो हिनजावखौ मा मोनगोन जाखो हिनजावखौ मा मोनगोन जाखो आं बुजियासै सारन्थाइ ब्र मा होनखोथाय आं नुखाबाय दे ब्र नुखाबायबा मोजाङानो उनावहाय आं 1K जाबाथाय मोजाङै देखायबावगोन लाइभआव फैगोन आरो गावखौनो बुंनो होगोन आरो ना 1K आनो माला जागोनथाय रावबो सापर्ट होथारा जोंखौ गुबुनफोरनिया आंनिसाय उनावहाय खुलिनायफोरानो मालाय 1K 2K जालांजोब्बाय उपाय गैया सुइस अफ जाबाय नामा बेखौनो दामनोसै दे आं मा हाव नाल' नंला बोसोराव होनना महानि दं आं बुजियासै ब्र मा होनखोथाय बिसोरनाव हायना महिनि दंलै ब्र बिसोराव हायना महिनि दंथ' आरो मालाय माब्रै जायो मिथिलाय लांला दसेनो माने साबसक्राइबा ओरैबायसा बारायो माने आयु बुंनोनो नांला आरोना हायनामुलि ना मा मुहिनि दङ मिथिलाय लांला मालाय थाबनो 1K 2K जायो आरो भिउफोराबो माने बिराद फैयो आरोना जोंना मानि थाखाय फैया मिथिला सारन्थाइ ब्र नों बहानिमोनलाय आं माने बावगारलायलांबाय उनाव सोंहरदोंमोन नामाथाय जोंना नोंगौथ' आरो ब्र नों बुंनाया नोंगौ राइट बिदि नामा जोंनिया इदि ब्र नै जोंना इदि नामा गैला नोंल'सै मा होनबावगोन आरो फान्थावस्रि आब'जों भिडिअ बानायनांसिगोनलै ब्र फान्थावस्रि आब'जों होमबासो जोंबो फेमास जानो हासिगोन फान्थावस्रि आब' बायदि माने एखेबारे जाङि गाननानै भिडिअ बानायनांसिगोन खाननाय सानानै जाङिया गाननानै भिडिअ बानायसिगोन आंबो होमब्लासो माने फेमास जासिगोन आरोना अब्लासो नायसिगोन लाइक कमेन्ट मोनसिगोन साबसक्राइब मोनसिगोन बायदि मोनलायलांबाय आं अ ब्र ओइ दाखालि खोन्थाहरनायाना दे गोसोआव फैबाय दासो थेंक इउ गोसोआव फैदों दासो आङो दाखालै नोंदो माने नोंसो बिराद गोबाव थादों आंनि लाइफआवहाय गुबुनाथ' मालाय फैदों आरो थांदों उफाय गैया मालाय बेस्थ' गोजा गोरानि आब'आ फैदों माथो हेलौ थेंक इउ आब' आंनि लाइफआव फैनायनि थाखाय दिनैसो लोगो मोनदों नोंखौ आयौ आब'आ लाइक खालामबाय आं थेंक इउ आब' लाइक होनायनि थाखाय थेंक इउ आब' आं दहायबो मैया आं दाखालि बावै आं नोंनि सिगाङाव लाइभ होगोन होन्दोंमोन ना आं दहाय होदोंमोन आरोना नों फैयासै खोमा अनलाइन गैयाना माने आङो जोंनि बाथौ फुजाखौ देखायदोंमोन आरोना माने आंबो रोङाखै आब' माने नोंनि बायदि माने फ्रन्ट केमेराखौ माने बेक केमेराजों लागायनो रोङाखै आङो बेखायनो माने देखायासै आङो उफाय गैया आरोना मानोबा जायाखै आं सोंहरदोंमोन आरोना खोन्थाहरलाय माबोरै खालामोथाय आं रोङाखै मबेखौ आब'आ मा हरदोंथाय मबाइलखौनो मोनबावला आगै फिसालाया लाबाय थायो दे आब' दे जेब्ला मबाइलखौ मोनो अब्ला बानायबानो जाबाय आंनाबो बेक खालामनो हायाखै आब' माबोरै खालामोथाय
आब' जोंना गाबोन स्टार्टिं जासिगोन दे फुजाया इनिफ्राय अक्ट'बरनि 2 तारिख अक्ट'बरनि 2 तारिखै दाखा जोमै दङ दाखा जोमै फिल्माहाय ओंखाम जाथ'वाखै जोंना गाबोननिफ्राय स्टार्टिं जाबाय दे आब' बहानिमोन नों फंबाय आं बरबरिनि मोनै आब' आंखौ सिनायाखै इउटुब फाग्लाखौ सिनायासै नोङो इउटुब फाग्लाखौ सिनायासै नोङो आब' 2 तारिखै दङ 2 तारिखै दाखा जोमै जोंना रानि नोंसा सिनायो गामिखौ बावबाय नोंसो सिनायो गामिखौ बावबाय आंना बरबरि आब' बरबरि बरबरि ब्र' नोंसिनियावबो दं नामा दाखा जोमैया जोबोद सुपार हिट जादोंनो माथो रमान्टिकखा नायनांगोन फार्स्ट खालिनो जोंना दाखा जोमै होगोन नालाय फार्स्ट खालिनो नायखानानै लानांगोन माने जोंना खाथिनि नालाय भलन्टियारबो जानांगौ बिराद माने दिगदार आरोना भलन्टियारनि माने माबायाव गोलैदों आरोना आब' जया रानि आब' थांबाय नामा मा ओंख्रि जाखो ना संखो नै दासो खमाय हरबावदों आब'आ आंहा नायनो मोनासै मेदायाव लाबोनायाव आब' मोनासै नामा दे जोंनाव फैबा नायनो हागोन दे जोंनि फुजायावहाय सारअन्थाइ आं बेफोरखौ नाया मानो ब्र' मानो होनब्ला फ्रियाव हाबहोगोन भलन्टियार फंबायनि सायाव जागोन दे जाना फैबानो जाबाय आं आरो माबा दै आब' लोगो मोननाय नङाबो जानो हानाय बुहुद माने माबायाव गिदिंनांगौ जागोन ना जोंना माने फुजाया बिराद स्ट्रिक्ट जाखायो नालाय मिथिखागौ जानांगौ बेफोरबायदि माने जौनि आड्डा बा लोंनाय जानाय निसानि माबा गैया आरोना बेखायनो भलन्टियारफ्रा माने गोबां माने पेट्रलियामाव थानो गोनां जायो आरोना बेखायनो लोगो मोननाय नङाबो जानो हानाय लोगो मोनोब्ला आं सिनायखागोन दे नोंनि भिडिअखौ नायबाय थायोना आङो सिनायोबाथाय आं माथो होखागोन आरोना आब' जेबो गैयाना फंबाय मोजां दे आगै आब' बिराद माने जोंना बिराद स्ट्रिक्ट जायो आरोना गुबुनफोरनि बायदि जौ जुवा एबा लोंनाय जानाय जोंनियाव बिदि सोलिया जोंनिया आरो जियाल खाना बानायना दोनखादो बेया औवानि सोना दोनजागोनसो आरो आवसारि देखायोब्ला माने जाय बिदि बेफोरबायदि आवसारि देखायो बा गाज्रि बिहेभ खालामो माने बेखौ सोना दोनो आरोना जोंना आगै नुब्ला माथो होदे आं सिनायलाबाबो जागोन दे आब' आं माथो होगोन दे आङो सिनायगोन बाय माखौ जख' माथो न'लाय मा नांगौनोलाय माने गोबां माने जोंना बिदि जाया आरोना ओंखायनो जोंनियाव फैनानै मानसिफ्रा जोबोर मोजां मोनलाङो फुजाखौ नायनानै बेफोरबायदि माने गुबुन जायगायाव बिदि लोंला जाला जानानै फेलाबायनानै थानाय नुवा आरोना जोंनावहाय बै खनसे फुजा नायनो थांनायावबो नुदों जियालखौ आब' जोंना जियाल खाना बानायना दोनखायो खोना सेस बोराय फायनाय मानसि सोना दोनो आब' बोरायानो जा सेंग्रायानो जा आरोना बेफोरबायदि माने आवसारि देखायोब्ला माने उसुबिदा नुयो नालाय आब' सारअन्थाइ मा हारसा जालायखो
मा जोबथेसालि ब्र जोंना माने सारन्थाइ ब्र'आ जियालखाना होननायखाय माने मा हारसा जालायखो होनदों खोमा जोबथेसालि दङ आरोना जोंना ब्र' जोबथेसालि होनना बुंबाय आङो माखौ होनदोंथाय हारसा जालायखो होननानै आङो मोजाङै बुजियासै खोन्थाहरफिनदो दे आब' जोंनाथ' गोबाङानो दङ र' आइ ओमफ्राय आगै आब' आदै इनिफ्राय आदामोन दंमोन आरोना आदामोना हाबा जाजोब्बाय आंबोथ' हाबा जाबायानो जानायालाय आं हाबा जाबाय होनना खोन्थाहरबाय दे आब' बेनिफ्राय आलादा जाजोब्बाय आरोना आदामोनाबो गुबुन गुबुन जाजोब्बाय माथो खालामबावनो समनि थिननायजों सोलिलांनांगौ जायो नालाय सारन्थाइ औ ब्र' औ जोंना सारन्थाइफ्रा जोबोद फानिखादै जायाखै होननो खोन्थादों आंखौ आब' नोंखौ थगायबावनो खोन्थाबाय जोंना सारन्थाइआ देन्जारखा थगायथ'ला आब'खौ माने आं जोबोद मोजां मोनो आब'खौ बेखायनो आं थगायथ'ला आरोना आङो राइटखौ खोन्थाबाय आं नोंखौ हाबा जानाय होनना मिथियामोन थेंक इउ आगै खोन्थानायनि थाखाय औ आब' जोंना नै सारन्थाइ ब्र'आ थगायबावनोसो होबावदोंमोन जायाखै होननानै देन्जार फानिखा जोंना बेसो थासाबलाबायो जोंनि लाइफआवहाय रावबो थाया नोंसोर सानैल' दङ मालाय थांजोब्बाय बेस्थ'दां खामानिफोराव सारन्थाइआ इस थगायनो होलायथारा थगायनो होदों माला जोंना सारन्थाइ ब्र'आ गोसो थैयोलाय आं जया बाजै जोंना कमेडिथारलै सारन्थाइ ब्र'आ आब'आ मा लिखोथाय सारन्थाइ दे सायरि भिडिअ होलायदो नायनोसै औ दे सारन्थाइ ब्र' नै जोंना आब'आ सायरि भिडिअ नायोनो खोन्थाहरलायदो दे आइदै सोरखौहाय होनना बुंहरबाय जोंना आब'आ सायरि होदो दे सारन्थाइ ब्र' नै जोंना आब'आ सायरि खोनासंसैनो सासे बारायदों दे ब्र' सोर फैदों अननानै कमेन्ट हरदो दे आब' जाखो ना आदा जाखो ना लोगो जाखो आब' जाया दे नोंनि लोगोफोर दंबा लेंहरदो दे एसे दसे टाइम आङो 10 मिनिटसोल' थानोसै लाइफआवहाय 1 घन्टा जासिगोन दसे बिराद रोंगौ माथो नों रोंगौलै मालाय सारन्थाइ ब्र'आ जोबोर कमेडिखा सारन्थाइ दाउथि थांना सम मोनाखै बाजै डिउटि थांनो सम मोनाखैनो बाजै होननानै बुंहरदों नै जोंहा सारन्थाइ ब्र'आ आब' लिंबाय आं बाजै लिंला आदाया दंना गैया आब' माबा गुमैया दंना गैया आब' माबासो थांफ्लांलाय लांदो आंना आब' जाया गुमैया दंना गैया न'आवहाय मा खालामबाय दं गुमैया ना थांबायसो माथो खमायजोब्बाय मोजां फराय बा एकदम फिसा फिसा फैथारदोलै आंना कमेन्टआ सिनायनो नायाखै गुवाहाटि थांना गुवाहाटि ना डिउटि गुवाहाटि थांना सम मोनाखै बाजै आं मोजाङै बुजिलायलांलालै गुवाहाटियावलै गुवाहाटियाव होननाय डिउटि होनना फरायबाय दे आङो ब्र' सरि माइखौ थैलांगोनसो वाट्सएपआव शेयार खालामदों रावबो अनलाइन गैया औ आब' मा खालामनो उपाय गैला आरो आंना मबाइलानो हारसिंनो लक जालांला बायदो फाग्लासो खोमा
गैला गैला नोंसोर सानैल' दंथारो एकदम माने माइनाव बायदि नांना दङ आरोना नोंसोर सानैखौ सारन्थाइ ब्र इनिफ्राय आब' जयाखौ बाजै गैयाबो मा लिरखोथाय बाजै गैयाबा नोंखौ होथारबायोमोनलै आं बाजै गैयाबा नोंखौ होथारबायमोनलै आंनोलै बाजै दंनो खाथियाव सारन्थाइना आब' जया मालाय बिबाजैया खाथियाव दं न' बिबाजैजों लाइन मारिबाय दं खोमाहाय मालाय बिबाजै सनाजों बाजै सनादों दे लाइन मारिबाय दं खोमा सारन्थाइ ब्र'आ औ जया बाजै आंनाबो साननाया माने बेलेग बेलेग जालांगासिनो थानायखाय जया बाजै थानायखाय नंगौ नामा नोंनि आगैखौ खोन्थादो खनसे आगै मा खालामदों बेलाय ओइ नै माबा आब' आंना आगैया ओंखाम जानो थांदों नै दानि खाथियावनो दंमोन मबाइलखौ बिगासिनो दंमोन सिनेमा नायनानै मोनैनि रागा जोंनानै थांबाय जिबौ दनदा बायदि जादों रागाया उपाय गैया बया रागा खरिखा आं खोन्थागोन दे आब' थाबैनो माने 1K जाथारथोंसै 1K जाबाथाय खोन्थासिगोन आङो जया बाजैमोन लाइभ होआखै ओइ नै सारन्थाइया माबा सोंहरगासिनो आब' लाइभ होदोंना होआखै होनना सोंहरदों नोंनि लाइभआवहाय थांनो गोसो जालायबायदां मालाय बुरखायदोसो मा बि अफिसियेल थेंक इउ ब्र आंनि लाइभआव फैनायनि थाखाय हाय ब्र आंनि लाइभआव नोंनि लाइभआव फार्स्ट टाइम वेलकाम ब्र वेलकाम आंनि लाइभआव फैनायनि थाखाय गिदिर दे खनसे दिनैसो फार्स्ट टाइम नोंखौ लोगो मोनदों बि अफिसियेल थेंक इउ ब्र वेलकाम जया बाजै दङ नै जया आब' दङ जया आब' लाइभआवहाय ओमफ्राय सारन्थाइ ब्र दङ सारन्थाइ दहाय लाइभ फैदोंमोन रावबो जइन जायाखै मालाय आंखौ नायनो बासोयो बाय आदै आब' नोंखौ नायनो नोंनि लाइफआवहाय मालाय 20 जन गाहाम जायो आंनावहाय माने 10 जनानो जाया सानसेबो आंनि चेनेलखौ सापर्ट खालामाखैना मा ब्र'आ ब्र' खालामदोंथ' ब्र' आं भिडिअखौ नायनो सोलाबाक र' जोंना दा फुजा सोलिगासिनो ना दिनैबो खामानि मावनो थांनांनो फुजानि नायगोन दे आं दा नायनानै कमेन्ट मोनसे हरना होगोन आङो दै बि अफिसियेल ब्र' सासे फैबावदों वेलकाम ब्र' आंनि लाइभआव फैनायनि थाखाय दे लाइक हरदो दे खनसे सारन्थाइ सम मोनाखै बाजै आं दे मालाय इसा बिबाजै बिबोनांखानोबो एकदम रायलायगासिनो एसे रमान्टिक रायलायदे सारन्थाइ ब्र' इनिफ्राय जया आब' जागो जया रानि अके जेबो नङा दे दे नोंस्रा सानैदों माने बिबाजै बिबोनांखानैबो एसेमान रायलायबाय थाथ' बि अफिसियेल ब्र' आं नोंनि चेनेलखौ थांनानै नायगोन दे आंनि भिडिअ मोनसे कमेन्ट हरना दोनलाय पार्सनेलि भिडिअखौ नायनानै मोनसे कमेन्ट हरना दोन आं साबसक्राइब खालामना खालामाखै नोंनिखौ नायगोन दे चेक खालामगोन आं खालामखानाय बायदि मोनदों आगोलावनो खालामखादों आं नोंनिखौ नायगोन आं दा थांनानै औ ब्र' जागोन दे दे आंनि गोसोखौ बियो बोरा बाजै नै जोंना खासे थांलायबायानो डाबल बि अफिसियेला थांलायबाय खोमा जोंना थांबाथाय खोन्थालांदे ब्र' थांनोसै होननानै खोन्थालाजों थांनाङा एसे दुखु मोनो आरोना खोन्थालाजों थांबाथाय सारन्थाइया रमान्टिक आरो बिराद सायरि स्टेटास रोंगौ गावहासो गोसो बोनो हायो
जयारानि बिराद माने कमेडियानबो दे मानसिया खिन्थु सारन्थाइ ब्र'आ खिन्थु डाबल बि अफिसियेल थाङाखै ब्र थेंक इउ ब्र आंनि लाइफआव दसे थानायनि थाखाय आङो दसे थानोसै 5 मिनिटसो थाबावनोसै आङो ओमफ्राय दोनथ'नोसै हायालै बाजै सना दे बिदिनो माने गोदै गोदै रावजों बुरखाय हरनांगौ आरो ना सना हरनांगौ बिदि माने अननायनि माने गोदै गोदै बुंहरनांगौ आरो ना अब्लानिया माने बाजैया एसे मोजां मोनलायगोन गोसोफोरखौ खान्थि मोनलायगोन आरो ना साबा जाबाय दै जायफोर गोदान नाफैदों अननानै कमेन्ट मोनसे मोनसे होलांदो दे ब्रमोन जयरानि आं हरावसो लाइभ फैग्रा जासिगोन दे आब' नायगोन दे हराव लाइभ फैबानो जाबाय हासबेन्डआ थाब्ला फैगोन जागोन दे आब' जागोन हासबेन्डआ थाबाथाय लाइभ फैबानो जाबाय आब'आ माने गुमैखौ देखायाखै र' आं गुमैखौ नायनो लुबैदों गुमैखौ देखायना होबानो जाबाय आब' जया नोंनि सनाया समायना महरानो गोसो बोयो बाजै बाजै माबा आब' मा खालामबावनो नोंनि समायना महरानो गोसो बोयोनो मालाय सारन्थाइखौ जयारानि बि अफिसियेल कमेन्ट हमा दोनबाय ब्र दा चेनेल चेक खालाम जागोन दे ब्र डाबल बि अफिसियेल आं दा चेक खालामगोन दै चेक खालामगोन आं दा थांनानै ओमफ्राय आं जुदि साबसक्राइब खालामखानायबा नोंनो कमेन्ट हरफिनगोन मोनसे नों थांनानै नायब्लानो जाबाय दै आङो माने बयनिखौबो सापर्ट खालामखायो खिन्थु जोंखौसो माने गोबाङानो थगायो आरो ना माने साबसक्राइब खालाम होननानै जों साबसक्राइब खालामो ओमफ्राय गावसोर खालामफिना आं माने गोबां थगायजाबाय टकेन पास खालामजाबाय आरो ना लोगोफोरजोंनो माने बेफोरबायदि जानाङा आरो ना गासिबो माने सापर्ट होलायनांगौ जयारानि बांद्राय बुंलांदों सारन्थाइया बांद्राय माखौ बांद्राय बुंखो सारन्थाइ नै जोंना नोंना नोमबाजैया जाहरबाय दै खिन्थु नोंखौ साबा मिथिला मा लिरखोथाय साबा जाफैलायबाय सोर दं कमेन्ट खालाम गाइस गैला आब' नै साथामल'लायसै मालाय थाया जोंनि लाइफआवहाय सिख्लाफोरनि लाइफआव थायो मालाय अके हले आंबो बिदि नङा ब्र आंखौबो गोबां मानसिया थगायो आरो आनसाबसक्राइब खालामफिनजोबबाय ब्र माने आनसाबसक्राइब जानाया ओरैबायसो आरोना बिसोरो माने साबसक्राइब खालामहोनोब्ला साबसक्राइबल' खालामना दोनो ओमफ्राय जोंनि भिडिअ एबा नोंनि भिडिअखौ नायालासिनो साबसक्राइब खालामो आरोना बिदिब्ला माने आं पार्सनेलि माने हारसिङैनो माने आनसाबसक्राइब जालांनायनि चान्स थायो आरोना बिदि खालामनाङा माने गोबाङानो बिदि खालामो माने भिडिअखौ ससेब्लाबो नायनांगौ आरो ना नायनानै कमेन्ट हरनानैसो माने साबसक्राइबखौ खालामनांगौ नङाब्लाथाय हारसिंनो आनसाबसक्राइब जालाङो मा हरखोथाय जोंना आब'आ आंजोंबो आंखौबो जि थगायो गावसोर बेक साबसक्राइब बिदिनो गोजालै मा खालामबावनो उपाय गैया खमायजोब्बाय आब' नोंना सारअन्थाइ बिबनाङाल'सै रावबो गैला नोंसोर सानैल'सै मालाय खारजोब्बाय 1 आवार जाबाय दे आंना लाइभआ आब' सारअन्थाइ ब्र दसे थाबावनोसै ओंखामबो उखैबाय बखिनायावनो गैला साथाम साब्रैनिफ्रायनो बारायला रावबो मा खालामनो उपाय गैया ओं बाजै मा जाखो
ओं बाजै सानैसोआव साथाम लोगो बि अफिसियेल लाब गैया बर'नो बरिं लाब गैया बर'निनो बर'जों सुथुर बेनिखायनो दासिमबो बर'आ बेनो बे औ ब्र' गावजों गाव बुजिलाया माने गावजों गाव माने गाज्रि सानलायनाया बांसिन बेखायनो बर'आ दासिमबो बेनो बे नंमारगौ बेयो सैथो इउ आर राइट जया रानि एम बि एमबि जोबसै लाइभ फैब्ला होजोबा रावबो जइनखौनो जाया जायो ज' आब' नोंनियाव जायोथ' 20 जन गाहाम जायो आंनावसो जाया नै 10 जनानो जाफेराखै आंनाव आयै इन्जिनफोरा थाब बया जागोनलै सारन्थाइ बिदि इमान लोंनाङा बिबोनां सना नै सारन्थाइ ब्र' नोंखौ ओरैबायसा अनदों मालाय आब'आ नोंना बिबाजैया बारा लोंनाङा इन्जिनफोरा डाउन जागोन होननानै बुंहरलायबाय नै एसेबां अनो बेफोरबायदि बिबाजै मोननाय नङा नोङो जिउआवहाय बेबि अफिसियेल आं ओंखारनोसै ब्र' ओंखाम जानोसै सि इउ लेटार अके थेंक इउ ब्र' थेंक इउ खोन्थानायनि थाखाय दे जाहैथां मा ओंख्रि संखो नोंसा मादो जानो नागिरखो आंबो जाहैनोसै दसे थानानै बे दान सासे सिख्लानि थाखायनो बाद दोन होनदोंना आब'आ बाद दोन सासे सिख्लानि थाखायनो बिदि दा खालाम बांसिन मोजांखौनो मोनगोन दे खालामसिगोन मोजांखौनो मोनगोन दे मोजां कत' मोजां सिख्लाफोर दं नोङो नागिरना ला औ नोंगौथ' आरोना आब' मोजां सिख्लाफोर दङ औ ब्र' थाइगिरजों नाबाथ' जोबोद मोजां आरोना जोबोद गोथाव आंबो जाहैगौमोनलै आयु थाइगिरजों नायानो मालाय ना बाथोनबावसोनो जोंना डाबल बि अफिसियेलनिया ओंख्रिया फेनासो दों नामा दाबो नोंलाय सारन्थाइ नोंना नै बिबाजैया फेना दं नामा होनना सोंहरबाय खोन्थाहरदो दे खै बथल लोंखो नोंलाय फैब्रा औ ब्र' थांगौमाय खाथिबा एखेबारे गोजानथार जाबाय बोरै जाखो मा सिरि जाजोबखो नोंना बिबाजै बिबोनां रायलायलायदो दे जोंना डाबल बि अफिसियेला ओंखाम जानोसैनो दे ब्र' ओंखाम जाहैदो थां दा फैफिनब्लानो जाबाय आङो लाइभआव थायोब्लाथाय ओं बाजै नोंनि महरखौ गोसोखांनानै लोंदों आं बिबाजैनि महरखौनो एथ'ग्राब सानबाय थाबाय नालै सारन्थाइ ब्र' दोन नोंसो नुवाखै खोमा कमेन्टखौनो स्टप लिरगासिनो सोरखौ होनखो आब' बाजै गाज्रि मोननो नाङा दै आयै होनना गाबहरसोबाय मालाय नै आब'आ ओइ आब' सारन्थाइ ब्र' लाइभखौ दोनथ'नोसै खोमा दै ना रावबो फैला माथो सानैल'सै आंबो एसे माने उदैया खुरबाय ओंखाम जाहैनोसै खोमा
आब'आ मा लिरदों ओमफ्राय मोनसे बाथ्रा आं जायनि लाइफआव जइन जायो मा होनखो आब' माथो आद्रा लिरनानै दोनखो आरो बायदि कमेन्टखौ मालायखौ बुंनो चान्सखौनो होआ गैयारानो मा होनबावनो आरो बाजै जया गाज्रि मोनो गाज्रि मानो नां गाज्रि मोननो नाङा दै मिनिहरबाय नोंखौ मालाय आब'आ नै हि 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 होनहरगासिनो आब' जया मोनाखै बिबनां जांगिला बिबनां जांगिला जाहरबावबाय नै मालाय आब'आ बिबोनांबो गैजाया आंहा नोंसो बिबनाङा मालाय मोजाङैनो बिबोनां फसायखाबाय सारन्थाइ ब्र नोंखौहाय आब' दोनथ'नोसै दै लाइभखौ आङो माने ओंखाम उखैबायलै सेब माने उदैया खुरगासिनो ओंखाम जानोसै खोमा दायो नोङो लाइभ फैगोनबा आब' औ दे ब्र दोनथ'नोसै दे आं फैया दिनै आगै दिनै गुमै गैया ओइ आब' नों हले गुमैखौ खोन्थायाखै दै एबारलाय फैबाथाय गुमैखौ देखायहैखानांगोन आं गुमैखौ नायनो लुबैदों सार माबानि जया आब'नि गुमैखौ नायनांगौ औ दे सारअन्थाइ बिबनां दाबो मालाय इसोरना मा होनो बाय बाय टाटा लालायनायानो जोबाखै औ आब' दे नायगोन दे अब्ला दे नोंनि भिडिअ दङबा प्रेंक खालामदोंबो गुमैखौ औ नंगौ नामा दे नायगोन दे आब' आङो नै सासे फैदोंमोन आब' आं नै थांनोसो ओंखारदोंमोन ओइ खमायलांबाय सेस थांजोबबाय सोरखासो दङ दे मोनसे लास्ट कमेन्ट हरदो दे सोर दङ गावहा नायाखै बे औ आब' माने नायनोबो दे बाय आंना लास्ट बाय दोनथ'बाय आरो गाबोन लोगो मोनगोन दै गाबोन ब्लग मोनसे लाबोगोन आङो बाथौ फुजानि लोगोफोर नायनो दाबाव नायब्लानो जाबाय अननानै दे बिदिब्ला बयनिसिमबो लाभ इउ थेंक इउ स' माच बाय